हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेल भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होगोन भिडिअआ नायलांबाय थादो लोगोफोर दे बे गोदान भिडिअ बयनिसिम गाहाम हामलायनाय दा अखा बोथोर मा खालामबाय थानो न'आव ना दा न'आव थानो बानानैनो दसे बेरायनो होननानै फैबाय हाजोथिंजाय बेरायथ'है खाथियावनो दैमाबो दङ आरो ना बे जाय जायगायाव बेरायनो होननानै आं फैदों माने बहुद दैया गिदिर जानानै फैदों दिनै अखा फैसोदोंना दा जायगाफोराबो बेरायनोबो मोजां आरो ना दा बेरायथ'है बेयावनो फैबाय आरो ना आंबो नै जिरायग्राफोरबो दङ आराम जिरायनानै थाजायो बेफोरावबो नै जिरायग्राफोर बानायनाय दङ नै जिरायग्रा बानायना दोनदों आरो ना बेफोराव नै नोंथांमोनाबो बेरायफैबा फैजागोन नै औवा गोनजाखानि बेफोरावहाय दा मानसि थानाय मानाय बेरायनो बानायगासिनो दं मानसिफोर थाजानाय मानाय आरो लोगोसे आं जि जायगायाव जिरायनानै दं ना बे जायगानिफ्रायनो जिरायनायजों लोगोसे नै बिथिंहाय दैमाया नै बेयाव नोंथांमोना आं देखायनो नायलांबाय था नोंथांमोना नै बेलाय दैमा दैमाया बे आरो बिथिंजाय नै हाजो नोंथांमोना माबा नुनो जायगाखौहाय वा दैया ना एसे खमायबाय जानांगौ दैया ओइयावहाय गिदिर गिदिर दंफां दंमोन दा गैला लांखारजोब्बाय मा खालामनो लोगोफोर न'आव थाबाय थानानै मा खालामनो ना न'आव थाबाय थानो बानानै बेरायनो फैबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोननोबो एसे जायगाफोरखौ देखायनो होननानै ना जागोन जानायालाय जायगाफोरा मोजाङानो थिगानो नै बेफोरावबो जिरायग्रा दं आरो बेथिंजायबो दङ आरो हरै बेफोरावबो दङ नै जिरायनानै आराम ओरै नायहरजागोन ना नुबाय जानांगौआ नै दैमा हाजो बिथिं हाजोथिं मोजां नुगोन ओरै आं दा जिरायना लाबाय नै जिरायनानै बिथिं दैमानि हाजोनि भिउफोरखौ नुगोन आरो ना नायोबा दा ओमफ्राय बेयाव बिफां साया गोजौआव दा नोंथांमोना बोरै नुदों जायगाफोरखौ माथो खालामबाय थानो न'आव थानानैबो ना बोरिं खामानिबो मावनाय जाया अखा बोथोर ओंखायनो आं बेरायनो होननानै फैस्राबाय आरो नोंथांमोननि जायगा दिन्थिथ'है नोंथांमोना नुनो हागोन ने दैमाया बहुद दै फैगासिनो थारमाने जिरायनो बिराद मोजां जायो आरो ना जे बे जायगायाव गरम बोथोरबाबो दैमानि थान्दा बार आरो बिथिं हाजो जिरायनो मोजां मोनो आरोना बेफोरबायदि जायगायाव फैनानै
नोंथांमोनहा फैनो हागोन जों गामिनि एसे खर'आवनो दङ बेरायनो फैयोबा जायगाफोरखौ नायफैजागोन नै दैमायाबो दैया दिनै बारा बुरजा नंबावासो थांनाय बोसोरावहाय बै अन्थाइ गिदिरा बे अन्थाइ गिदिरसिम दंमोन जायगाया दैयानो लांबाय आरोना खावसेखौ हाखौ इलायनि जायगाखौ गोजौयैनो लांबाय जायगाखौहाय हाजोथिंहाय फिवा नाहरनि ग्रिन बिराद मोजां नुयो आरोना दाबादि समाव हाजोथिंजाय बिदिबा लोगोफोर मारै मोनखो जायगाखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो लाइक खालामदो शेयार खालामना हो लोगोफोरनो लोगोसे आंनि चेनेला फिसा लोगोफोर साबसक्राइब आरो लाइक खालामना होगोन नोंथांमोना आसा खालामनाय थाबाय दिनै भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों बाय उन मोनसे भिडिअ लोगो मोनसिगोन ना